ग्रुपबो जों साब्रै साबासोआ फौजिफोराबो ओरैबायदि माने सोरखौबा सिख्लाखौ मोजां मोनदो सोरखौबा रिं मेरेज खालामना दोनदो आरो सोरजोंबा लाइन मारिबावदो आरो सोरखौबा मोजां मोनदो बेखौ गारनानै स्रि थायो आं टाइम पासल' खालामदो बेबो बर'नि फिसा नाथाय बेनि गोसोखौ मानो दुखु होदो मानो बदनाम खालामदो बेनि लाइफखौ मानो बरबाद गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आङो थाम्बनेलाव लिरदों फौजि मानसिनिफ्राय बर' आइजोफोर सांग्रां जा बर' फौजिनिफ्रायनो बर' आइजोफोर सांग्रां जा मानो जाथाया सैथो जाथाय दाबो लेटेस्ट जाबाय दङ मोनसे नङा मोननै नङा मोनथाम नङा मोनब्रै नङा मोनबा नङा बेफोरबायदि केस आं मानि थाखाय जोंनि बर' फौजिफोरनि थाखायनो जोंनि बर' आइजोफोरा सांग्रां जा आङो जोंनि लाइमोन सिख्लाफोरखौ आङो बुजायनो नागिरदों मानो दा आं गिबियावनो गासै डिफेन्सनि सारमोन आर्मी एयारफोर्स नेभि डिफेन्स सारमोन आं गासैखौबो आङो सेलुट होयो आरो जोंनि पेरामिलिटारि गासैखौबो पुलिसानो जा सिआरपिएफ एसएसबि सिआइएसएफ जायखिजाया बिथिङावनो जा आं गासैखौबो सनमान होयो मानो थाखाय आरो बे भिडिअखौ सारमोन नेगेटिभ साननानै नायनाङा नेगेटिभ साननाङा आंखौ भिडिअखौ खोनासंजोब मालाबाबो आंखौ नेगेटिभ साननाङा आं मानो बुंदो जाथाया सैथो जाथाय जाबाय थानायनि थाखायसो आं बुंनो गोनां जादों आंबो लाबोनो गोसो गैयामोन बेफोर फौजि मानसिनिफ्राय आइजोफोर सांग्रां जा होननानै आं लाबोनो गोनांथि गैयामोन आं बेनिखायनो बुंखायो आंनि सारमोन गोबां गोरों गोरों सारमोन दङ पेरामिलिटारियाव आरो डिफेन्सआव जोंनि बर'फोर एयारफोर्सआव नेभियाव आर्मियाव आं गासैखौबो आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला आं निमाहा बिखायो आङो मानो सेलुट होयो जायखिजाया पेरामिलिटारियानो जा आर्मियानो जा जाय साख्रिया रायजोफोर खोनासं जाय साख्रिया टफि गाननाय बेल गाननाय आरो हाथियार लानाय जाय ड्रेसखौ इन खालामनानै बेल गाननाय आरो टफि गाननाय बे साख्रियानो आरो जुथा गाननाय बे साख्रियानो सहस नङा टफि बेल्ट आरो जुथा गाननाय बे साख्रिया सहस बेनिखायनो आं गासै पुलिसनिफ्राय लानानै पेरामिलिटारिनिफ्राय लानानै आं डिफेन्सनिफ्राय लानानै आं गासैखौबो सेलुट खालामो गासैखौबो आङो सनमान होयो दा खोथाया मा जादों फौजि मानसिनिफ्राय आइजोफोर गोजानाव जा लेटेस्ट काहानि दाबावैसो जाबाय थानाय बेनिफ्राय थांनाय मास मोनसेबो जायाखै आं लाबोनो सानाखैमोन भिडिअखौ सासे सिख्लाया आंनाव कल हरदो बङाइगावनिफ्राय सासे सिख्लाया ओरैबायदि कल हरदो सिख्ला नङा सासे फौजिया हाबा जाखानाय अलरेडि आं फौजि होनना बुंबाय बबे माबानि आं मिथिया बबे डिपार्टमेन्टनि आं मिथिया आं बारा सोंजोबना लायासै हाबा जाखाबाय गथ' गथाय दंखायो बेहा फौजिया बेनिफ्राय सासे सिख्लाखौ बे फेसबुकआव फनजों मोजां मोनबोनानै हाबा खालामनानै बङाइगावआव दोनखोमादों आरो गथ' जाबावदों बे सिख्लाया जेबोआनो मिथिया बेहा हिनजाव दंखायो होननानै गथ' दंखायो होनना जेब्ला गावनि न'आव लाङो अब्लानिया बेहा हिनजाव गथ' गथाय दंखायो बेनिफ्राय उनाव बुयै बुयै होखारजादों बेनिफ्राय दा बै फौजियाबो बे नै उन्दैखौसो नांला मा खालामनो खालाम बेफोरबायदि आं खोन्थानो थांगासिनो दङ जोंनि बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोरखौ दिनै फेसबुक इन्स्टाग्राम बेफोरो बबेनिफ्राय जादों फेसबुक आरो इन्स्टाग्राम फेसबुक गैयाब्ला इन्स्टाग्राम गैयाब्ला रावबो सेंग्राफोरखौबो रावबो फौजिनि सेंग्राफोरखौबो रावबो सिख्लाफोरा लोगो मोना गासैबो फेसबुकआव लोगो मोनदो नोंसोरनि फट' होनायाव लोगो मोनदो रायज्लायदो नाम्बार लादो सिख्लाफोर आं गोदोबो गोबां बुंबाय मानसिया सोरनिबा गोदै अननाय गोदै रावावसो फासियो नोंसोर दिनै बे फौजिनि जेबो आटा पाटा गैया बे बबाव मावो आर्मि मार एयारफोर्सआव मावमारो नेभियाव मावमारो ना सिआरपिएफ ना बिएसएफ ना सिआइएसएफ नोंसोर बे सेंग्रानि जेबो मोनथिया बे बबाव मावमारो फेसबुकआव मोनदो सेंग्राया हेन्डसाम रायलायदो बे सेंग्राया आरोबाव सोरखौबा रिं मेरेज खालामखानानै दोनदो बेनिफ्राय बे फौजिया आरोबाव नोंजों फेसबुकआव लाइन लानानै रिं मेरेज खालामखाना दोननाया आलादा आरो नों आलादा नोंजोंबो 2-3 4 बोसोर लाइन मारिगासिनो दं जेब्ला नों हाबा जानो होननानै ओंखारगोन अब्लानिया मा सेंग्रा लांनो हाया गाब्रबाय नों सोर थैदो
जोङो ससियेल मिडियाखौ मोजां इउज खालामनो रोङियाव सोरनिबा गोदै अननायाव ससियेल मिडियायाव नोंखौ फेसबुकाव नोंखौ मोजां मोनहरदो अनदो नोंजों लाइन मारि फैबाय थादो नों बे सेंग्रानि बागै जेबो उदिस गैया बे मा मावमारो बबाव मावमारो बरमायाव लेटेस्ट निउस जोंनि बरमायाव दाखालि बावैनि काहानि 2 बोसोर रिलेशनशिपआव दङ सिख्लाजों सेंग्राया दा कलबो हरला जाय फौजि बे बिनानावा होनदो बबाव मावमारो मिथिया आसाम राइफलाव मावो होनना बुंदों आंनावबो फट' हरदो बे सेंग्रानि बे बिनानावा बरमानि नै आदा मानसिया बे 2 बोसोर जाबाय मोजां मोनलायनाया आंजों रिलेसनाव थानाया दा आंखौ फनबो हरला खबरबो लाला मानसिखौबो लोगो मोनला बे मानिफ्राय जादो फेसबुकनिफ्राय नोंसोरो सोरबा सेंग्राफोरखौ आरामसे फौजि मावो आं डिफेन्सआव मावो आङो बरिया नोंसोरजों रायज्लायहरदो नोंखौ लोगो हमफैबाय थादो नोंनो थाखा फैसा होदो नोंजों इन्जय खालामबाय थादो बेनिफ्राय एन्ड टाइमाव नोंखौ ओरैबायदि थगायदो नोंनि लाइफखौ बरबाद खालामदो नंगौना नङा आं ओरैबायदि दुखु मोनो जों दिनै फौजि मानसिफोराबो गासैबो नंखाया साफा सानै साथाम साब्रै साबा गासैबो नंखाया एसेबां खस्थ' मावनानै जायो फौजिफोरा दिनै बरफआव बरफ दिनै बरफ गोलैनाय स्टार्ट जाबाय राजस्थानाव बालाहानि गुसु मुजा गांथाम गानबाबो जुथा सिंनिफ्राय गुसु जाबोयो सानाव सान्दुं सानाव गरम राजस्थानाव बालाहामायाव काश्मीराव बरफनि गुसु बरफ गोलैखांनानै सान्दुं दुंना होनानै माने बरफनि बारा फैनानै मेगन नायनो हालायै गुसु माइनास डिग्रियाव राजस्थाननि गुसु साननि बालाहामानि गुदुं आरो हरनि गुसु ओरैबायदि खस्थ' मावनानै ओरैबायदि न'खर सालायनानै दङ जोंनि फौजिफोरा बिमा बिफा गारनानै थांनो गोनां जायो हिनजाव गथ' गथाय प्रेगनेन्टखौ दोननानै गारना थांनो गोनां जायो गाबै गाबै थांनो गोनां जायो ट्रेनाव ओरैबायदि दुखु ओरैबायदि मोजां न'खर सालायबाय दङ दिनै बेफोरबायदिनि गेजेरावबो जों साब्रै साबासोआ फौजिफोराबो ओरैबायदि माने सोरखौबा सिख्लाखौ मोजां मोनदो सोरखौबा रिं मेरेज खालामना दोनदो आरो सोरजोंबा लाइन मारिबावदो आरो सोरखौबा मोजां मोनदो बेखौ गारनानै स्रि थाहैदो दिनै जों फौजिफोरा जों साब्रै साबा फौजिफोरा जों दिनै बेफोरबायदि सिख्लाफोरखौ थगायोब्ला गासैबो फौजिखौनो बुंबाय थागोन आरे फौजिफोरा बिराद गाज्रि फौजिफोरा सिख्लाफोर मोजां मोनो थगायो बैखौ मोजां मोनो बेखौ थगायो साब्रै साबा फौजिनि थाखाय गासैबो खस्थ' खालामनानै जानाय फौजिफोरा सब बदनाम मोनफाजोबगोन आरो जों बर'जों बर'सो सासे फौजियाबो बर' आरो बै सासे सिख्लाया बर' सोरखौबा मोजां मोनदोंब्ला बे सासेखौनो मोजां मोन साब्रै साबाखौ मोजां मोननो गोनां जेबो दरखार गैया जाय सासे सिख्लाजों बा रिं मेरेज जादो बा मायबा मोनसे जादो बा बेखौनो हाबा खालामगोन बेखौनो मोजां मोनगोन बेजोंनो लाइन मारि आरो गुबुन सिख्लाखौ लाइन मारिनानै गुबुन सिख्लानि जिबनखौ बरबाद खालामनो मालाबाबो सानना आंनि साननायाव मोजां मोनोब्ला सासेखौनो मोनगोन मोजां मोनाब्ला रावखौबो मोना मोजां मोनोब्ला सासेजोंनो मोजां मोनगोन सासेजोंनो लाइन मारिगोन सासेजोंनो चिर जीबन थैजासिम संसार जागोन नाथाय बेखौ थगायलाय बेबो बर' बिमानि फिसा बे सिख्लायाबो नों जायखौ लानो हाया आं जायखौ लानो हाया जास्ट आं टाइम पासल' खालामदो बेबो बर'निनो फिसा नाथाय बेनि गोसोखौ मानो दुखु होदो मानो बदनाम खालामदो बेनि लाइफखौ मानो बरबाद खालामदो गोनांथि गैया आं गासैबो फौजिफोरखौ बुङाखै आं बुंनो गोसो गैयामोन आंखौ गाज्रि मोननाङा सारमोन आं बुंखायो बाध्य जानानै फैदो मा डिपार्टमेन्टआव मावो मिथिया नोंथांमोना बे साननैसोआव माबा मोनसे केस खोनानो हायो फौजिनि जोंनि जायगायावनो जादों ओरै डिस्ट्रिक्टआ ओरै बाक्सा नङा दे बाक्सा चिरां क'क्राझार नङा ओरै सानजानि मोनसे ओमफ्राय ओरै गेजेराव जोंनि गेजेराव मोनसे डिस्ट्रिक्टआ आङो एक्जेक्ट खोन्थाला चिरांबो नङा चिरांनि बे गेजेर खन्द'आव नैखिनियाव बेनिफ्राय ओरै सानजा बाक्साबो नङा ओरै उदालगुरि साइडजों नोंथांमोना नुनो हायो मोनसे ओरैबायदि डेन्जार केस फौजिनि केस लेटेस्ट बेबो आरो माखासे आं बरमानि बुंनाय बेबो आरो माखासे आं बङाइगावनि बुंनाय बेबो बेफोरबायदि बायदिसिना केस बेनिखायनो आङो गासै जों माने जोंनो बुजिलायनांगोन जोंखौ सोर सनमान होगोन फौजिखौ सोर सनमान होगोन सोरनि बिमा बिफाया सोरनो फिसाजो हरगोन फौजिलै फौजिफोरा बेफोरबायदि बेखौ गोसथोयो बेखौ गारो बेखौ गोसथोयो बेखौ गारो रावबो माने हरनोनो राजि जानाय नङा गाज्रिल' बुंगोन जों बर' हिसाबै नायनांगोन गासैबो सिख्लाफोराबो बर' जों फौजियाबो बर' जों बर'जों बर' अनलायलायनो रोंनांगोन जों रावखौबो बेफोरबायदि खालामनाङा आंनि साननायाव मोजां मोनोब्ला सासेखौनो मोजां मोन सासेजों रायजो जा मा दोङो जिबनाव बोरायगोन
सानै हिनजाव लाबाबो बोरायहैगोन साथाम हिनजाव लाबाबो बोरायहैगोन जेब्ला बोरायहैगोन ना अब्लानिया नों गावनो लाजिगोन हिनजाव गोदोरनि फिसाला हिनजाव सेकेन्डनि फिसाला थार्ड हिनजावनि फिसाला गावनो लाजिगोन सेंग्रा समाव इयं समाव सब देखायनो हागोन नों गारि मटर गुरा न' बिल्डिं सब दुनियानि सायाव देखायनो हागोन जेब्ला नों बोरायगोन गाव हारसिं लाजिगोन आंनि हिनजाव गोदोरनि फिसालामोन इनो जेब्ला बेमाराव गोलैगोन मानसिया अब्लाबो बुजिगोन बेमाराव गोलैना जेब्ला बिसनायाव गोलैना थागोन आं मा मावखो आं बैखौसो सानहरो बै फैनो गोनां समावदि मा जाहैगोन बोरायहैबा मा जाहैगोन आं बेखौसो सानो बेनिखायनो आं बुङो जों बर'जों बर' बेफोरबायदि मालाबाबो खालामलायनाङा जोबोद दुखु मोनो आंखौ गाज्रि मोननाङा नेगेटिभ साननाङा पजिटिभलि ला बेफोरबायदि जानाङा जोंनि बर'नि गेजेराव रावखौबो थगायलायनाङा आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै अब्ला लोगोफोर जय हिन्द